इस्लाम शेखआ सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 10 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। एसिस्टेन्ट सिजन जाज रुपक राजाकआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथियोदि थांनाय 24 जुन दाननि 2019 मायथाइयाव सासे आइजोखौ रावबो गैयैयाव खाबु लानानै जिनाहारि खालामो। बिनि सायाव क'क्राझार पुलिस थानायाव एजाहार खालामो। जिनाहारि खालामनायनि दायाव एमडी नुर इस्लाम शेखखौ US 376 IPC आरो 10 बोसोरजों लोगोसे 10,000 रां आरो 1 दाननि थाखाय जोबथेसालि क'क्राझाराव साजा फोसावबाय। सन आलम शेख और नुर आलम এই তিনিজনৰ ওপৰত 376 341 506 কনভিকশ্যনৰ কাৰণে দিছিল এজাহাৰ দিছিল। আচ্ছা এই এজাহাৰৰ মৰ্মে লাষ্টত গৈ এই নুৰ আলম 376 দোষী সাব্যস্ত হৈ 10 বছৰৰ কাৰণে তেওঁ কাৰাদণ্ড দিলে আৰু 10,000 টকা জৰিমনা আৰু লগতে 1 মাহৰ জেল। নুৰ ইছলাম ঘটনা কেনেকৈ হৈছিল আৰু কেতিয়া হৈছিল? ঘটনা আজি 19 চনত হৈছিল। ঘটনা হোৱাত ইহঁতে গৈ ঘৰত গৈ ছোৱালীজনীৰ ওপৰত বেয়া অত্যাচাৰ কাম কৰিছে তিনিজনে। পিছত ইহঁত দুজন খালাচ পালে, কিন্তু এই লাষ্টত গৈ নুৰ আলমক আজি 10 বছৰৰ জেল আৰু 10,000 টকা জৰিমনা আৰু অনাদা 1 মাহ জেল দিলে। বাকী দুজন দোষমুক্ত বুলি কিবা কৈছে? দোষমুক্ত। কোন জাজে কিবা এছিষ্টেণ্ট ছেছন জাজ ৰূপক ৰজক। আৰু তাতে মই এডিশ্যনেল পাব্লিক প্ৰচিকিউটৰ, মোৰ নাম বীৰেন্দ্ৰ কুমাৰ মহন্ত। এইটো কোকৰাঝাৰৰ। কিমান চনত হৈছিল? 2019 হৈছিল। হ'ব। दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन। दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना, गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन। दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।